हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोनखौ आंनि बे गोबाय देरायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि ब्लगा ओरैनो न'आव थानायनि जागोन आरो न'आव थानाय माने आं आइमोननाव थांनो नागिरदों बाबाजों आंजों। बाबा ओरै फै। दिनै बाबानि स्कुला बन्द नालाय जों ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना आङो देखायलांबाय थागोन जोंहानि आइमोननाव थांबा हाजोनि लामाया माबायदि नायलांबाय थादो लोगोफोर। नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। आंजों थुफाबाय थादो। बिबारा जा मोजांखा। आं दाख्लैयो बज्रा मन्दिराव थांनायाव नार्सारिनिफ्राय लानानै फैदोंमोन मोनसे गाज्रि बायनाय। जि मोजां नुखायो कालारखौ। आरो नैबेखिबो मोननैखौ लानानै फैदों। जि मोजां नुखायो नै। बेखि आरो गोदान ओंखारगासिनो थफिगासिनो नुदोंमोन आरोना। बिबारा गोजा बिनिया माबा जाजोब्बाय गाज्रि जाजोब्बाय। गोदान थफिगासिनो नै गोदान। ओमफ्राय नैबेखि पेटुनिया दं। बेखौ सिगांनो लाबोनाय। नैबेखौबो मोनसे लाबोदों। नैबेखौबो मोनसे। बेबो पेटुनिया। जों दा थांबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि हाजोनि लामाफोरखौ। जों दा थांगासिनो लोगोफोर नै। जि मोजां नुहुरखायो नै लामाखौ। बै नै हाजो गंसेयाव जि गिदिर अन्थाइ दं बै हाजोआव। नैबेखि फुख्रि दङ। फुख्रिया जि गिदिरमोन आरोना फबजोब्बाय। न' लुजोब्बाय। नै बेखैनो गाखोलांनांसिगोन दा। बेखैनो गाखोलांनांगौ आरो जोंनि आइमोननाव थांबा। बे दैखरनिफ्रायनो दै लांफैयो मानसिफ्रा गोजौनिफ्राय। बिराद खस्थ' आरोना दै लांनायाव। नै लोगोफोर बेखैनो गाखोलांनांगौ आरोना जोंनि आयंनाव थांबा। दा जोङो थांबाय थानोसै हां गलायजासे। नै दासो ससे मोनफैदों आरो थांबावनांगौसो मेंलायबाय नै। बै गथ' फैगासिनो ना बेनिफ्रायनो फैदोंमोन आरो जों। नै बेनिफ्रायनो फैदोंमोन। ससेल'सो मोनफैदों आरो थांबावनांगौ नै बेसेबा गोजौआव। नै आरो थांबावनांगौसो बै गोजौसिम। मा खालामनो नागिरदों बियो? जाम खालामना गोलैगोन दे। बाबाया मोनहैबाय मानखो। आंखौ मोनहैथ'। मेंलायबाय। नै गथ'आ दै लायनो नागिरदों। बै सिंनिफ्रायनो फैदोंमोन आरो जों नै मोनफैबाय दासो। मोनफैबाय लोगोफोर नै माउन्ट एभारेस्ट हाजोआव। जि खस्थ'खा। सिगांबो हाबा जायो जि खस्थ' दै रोगानानै जानांगौमोन आरोना जों लोगोफोर। बै सिंनिफ्रायसो आं दहाय देखायबोदोंमोन ना नोंथांमोननो सिंखौ जों उथिबोनाया। बे गाहायावसो लायनांगौमोन आरो दैखौ। बिराद खस्थ'खा। खस्थ' मस्थ' देरबाय बेयावनो थानानै। आरो हाजोआवनो हाबा जानानैबो आरो हाजोआवनो थाफिनबावनांबाय। खाफालानो दाखुरासो। खाफाल मोजां नङा। फैदा मेंबाय? नै मेंबायनो बाबाया। अन्थाइ सायाव जिरायलायबाय गथ'आ। फाइनालि मोनफैबाय जोङो माउन्ट एभारेस्ट हाजोआव नै। जोंनि माउन्ट एभारेस्ट हाजोआ। अन्थाइ सायाव गसंनानै दङ जोङो नै अन्थाइ सायाव। बाबाया अन्थाइ सायाव जिरायबाय मेंदोंनो। फैदो। मेंबाय? मेंगागोन फै। फैदो थांफैदो। आबैयाबो दंना गैया न'आव फन खालामबाबो थिखाङाखै फनखौनो। दा थांनोसै दंबाबो गैयाबाबो थांनानै फैनोसै आरोना। नै सैमा फिसाफ्रा जेव-जेवथार। मोनफैबाय जोङो लोगोफोर। पापिनो बेसेराफ्रा बिमाया मोसाया लांदोंनो दाख्लैयो। फिफाखौबो लांबाय? सोरबा बुदोंमोन गोसोमा? हा? गोसोमथारा? गिदिरा? अद्राद्राया? बुआखै? बै नलपारायाव थायो जोंनिखै। है मोसा लांबाय दाख्लैसो। लाङाखै बाथौ फुजायावनो बेयो इसोरनि मालिकनाव थाहैबाय थादों। बाथौ फुजानि उनावसो। भगबान। बिराद मोसा दङ लोगोफोर जोंनिया बेयाव। मोनाबिलियावसो मोजांमोन ओमफ्राय आरो दे पापिनो होनाय मामा। जा खाथियाव होनांगौ खाथियाव। नै बुनानै खर'आव माबायदि खालामना दोनो नै। इमान पापि मानसि थायो नालाय सैमा फिसाखौनो बेबायदि बुयो। पाप नांगोन जाय बुदों। बेसेरा मोसाया लांबाय बिमाखौ गोदाव-सोराव गाइखेर जानानै देरनाय। गोबाव। सयतामोन फिसाफ्रा दा माब्रैल' दङ। माब्रै ना? माबा। मासेल'सो लांदोंना फिसाखौ? बेबायदि गिदिरखौ मानै लांबाय। माथाम लांबाय नै बेबायदि गिदिरखौ। बिराद मोसा दङ जोंनि हाजोआव लोगोफोर।
मोसानायनोबा फैनो हागोन जोंनि हाजोआव सिराखानायाव थांलायनो दरखार गैया गोसोम सोम गिदिरथार दंमोन आरो बेखौबो लांबायनो मोसाया बेबायदिखौ मानै लांबाय बिसोरनि बिमाखौ मासे ओमफ्राय नै बियो बिब'सो जोंनि बै जोंनि गामियावबो जोंनि माखायावबो मासे ओंखारदोंमोन नङा नाहरखुथिया मोसा होनो फाख्रा सिख्राया बेबायदि मोसायासो आरो दाख्लैयो सासे मानसिखौ अरनानै एकदम अबस्था खाराब खालामनानै दोनदों मानसिफोरखौलाय जेबो खालामा खिन्थु बिसोरबो मोनजाला बिसोरा हाजोआव मानसियाव जि जाजोब्बाय अबाव थानो अबाव मोनो जायो बेनिखायनो गोदाव सोराव सानथिं बाथिं ओंखारलाबायग्रा जाबाय मोसाफ्राबो अन्थाव बाथाव बेसेरा नै बिमा गैजा रोङि मावरिया फिसाफ्रा मा नांगौ नोंसोरनो मा नांगौ साहा लोंनोसो लोगोफोर नै लादु मा लाबोदो मा बेयो साहा लोंनोसो ओंखाम उखैबाय फुंनिफ्राय जेबो जायाखै गोथावथार जादों साया नमिया बानायदों देखायनायाव ओइ नै खासेव बानायदों देनाय खाथियाव देखायबावनाय बा नै मोजां देखायब्रा मेगन होआखै मेगन होआखै आथिङालाय बोरै आथिङा बाबु सिङाव नै आथिङा खाथियाव फैनाय खाथियाव नै बाबुआ खासेव बानायदों हानि ना बबेनिफ्राय लाबोनाय बे हा गोमोखौ औवा जावनायनिफ्राय जावदो सिङाव जि मोजां खासेव बानायदों बाबुआ बानायनो रोंगौ जोंना आइया बाजारनिफ्राय दासो मोनफैदों ओइ नै खेबजानो मोननायखौ मिनिलायदों मा लाबोखो दासो मोनफैदों नै मनायानो इमान फिसा मंगलबार बाजाराव थांदोंमोन लाफा लायनो बा जों फैगोन होननानै मिथिखादों नों होमबालाय मानोथो लाबोखो ना नोंसोर जानो लाबोदोंमोन हारसिं जानो माजों जागोन बेखौ जि मोजां मोजां खानाय लकेल लाफा मैद्रु ना लाबोआखैनो ओरैनोसो थगायदों लोगोफोरनो ना थगाय भिडिअ खालामबाय थानायखाय ना लाबोदों होननानै बुंखालायदों दा आलासिफोरखौनो ओरैनो लाफा गोजा जासिगोन आरो नों ना गोरान बाथोन आरो ना गोरान बाथोनसोबाव सोलियो लाफा मैद्रु मोनबा आंनो जेबो नाङा बाबायासो दा गगा मोननाय जानो हागोन नामा दालियानो जासोना आजिखालि लाफा ओंख्रि सायदों लाफा लकेल लाफा नै मंगलबार बाजारनिफ्राय लायदों आया मुथाब्रै 40 थाखा थांबाय मुथासेयाव बेसेबां 10 थाखा दाख्लै आंनिफ्राय लाबोनायफ्रा 10 थाखायावनो मोनो आरो जि मोजां मोजां लाबोयो नै नायलाय लोगोफोर लाफाया जि मोजां लकेलानोसै आरो जोंनि हाजोआवलाय गायनो रानस्राव हाफोराव लकेलानो आरो अगरि गोजा जोङो लोगोफोर हाजोआव थालाबायनो देरनाय हाग्रा बारियाव थाना देरनाय गोजा एसे नायदो लोगोफोर अननानै नै खुलुमहर ओरैनो हरलाय ओरैनो हर नोंखौ होनदां मोजां नङालै नायनो जाथारगोन बे आंनि आइ एखेखौनो नुवाना जों सानैखौ आइना एसे गन्थङा दंसाबो आंना नाब्लेब्लेबो साइसेथारा बिउटि पार्लाराव थांनानै साइस जानांसिगोन र' देनां इउटुबनि फैसा मोनबा लोगोफोर एसे सापर्ट खालामदो आरो थाइसे थाइनै मोननायनि दाबो मोनाखै आरो दानो मोनो मा होनदों नालाय दाबो मोनाखै नै सर आसि थाइसेयानो जायाखै दाबो गाज्रि मोननाङा दे रायजोफोर आङो बिराद फाल्थु रायलायो मानसियानो बिदिनोखा आङो मोजां रायलायनो रोङा फाल्थु आरो लोगो मोनलायबाथ' आरो बांसिनसो फाल्थु जायो जोंनि हाजोआव थाफैनायनिबो कारन दं आरोना आलायअरन फिल्मनि बायदिसो जोंना काहानिया मालाबा खिथागोन आं लोगो बुरजा जाबा आलायअरन होननाय बायदिसो जोंना नै दैखरनिफ्राय दै लायना हाजोआव नायलाय मानसिफ्रा माबायदि थायो जोङो गाद्रा गुद्रा एकदमबारे नायजाखाया आरोना लोगोफोर जोंहानि दैखरखौ देखायगोन दे र' नै बेनो जोंनि दैखरा दैखर नङा नै बेनिफ्राय फैयो मटर जोंनि हाजोआव बिराद खस्थ' जायो लोगोफोर दैया दा फागुन मासाव फैलायबाय दै रानलायसिगोनसो सासे बिनानाव दंबावो बेखौ लेंहरदों आं फैयानो देलायखाय दादुलिलि जानानै दङ हाजोनि गथ' नालाय नमिया हाजों गेले दादुलिलि जानानै दङ दुगैयाखैनो दैबो खस्थ'थार नालाय सिगां जोङो सिख्लायाव बिरादनो सोरांस्लाब मोनि आजान होस्लाबनो मोनि दै लायनांगौमोन जायो दै लायलायनानै खेबसे नै आंनो खोमसि थांबाय नालाय निजिराव दै लायनो नै बेयाव गोलैनानै दागो जानानै दङ
लामायाव थाइसे बाइक सालायनानै दङ ओरैबायदि खस्थ'मोन आरो दा बारा खस्थ' नंला आइमोना मटर लगायनानै माबानानै लाबायना दै बायनानै लाबायना सिगां बिराद खस्थ' दै रोगानानै जानांगौमोन जोङो आंनि सासे बिनानाव दंबावो आरो बागानपारायाव हाबा जाबाय बेबो आंबो ओमफ्राय बिनानाव सासे दंबावो जों साथामबो कम्पिटिसनसो जायोमोन आरो ना दै लायनाया ओमफ्राय जोंहा बिमाया हौवा बायदि सादा जालायो हाथाय साफा जायोनो सादा जाबा हाथायाव एम्फौ जाया मालाय आइयानो बुरलायबाय हाथाया जेबो जायाखै जोंफोरनासो केपिटि सेपिटि जाबाय थायो स' हागिलायबाय बाबा नोङो बोरा मा बिलाय गणेश बाबाखौनो फबबाय नोङो नै गणेश बाबाखौनो फबनानै दोनबाय हामा बेबायदि खालामबाय थानो थ' आखायसिनोथ' अखा फैसिगोन अखाखौनो मानो एसे गियो बियो जाम्बाया देरबा आरो सां सिङावसो थागोन खोमा जोंहा बाबाया अखा होनबानो गियो आरोना नै अखायानो गैया सान्दुं गोसाथाराव अखा हानांगौ फागुन नै नुमिया लाफा ओंख्रि संगासिनो लाफा मैद्रु अरदाबावनो संदों गेसाबो जोब्बायनो अरदाबावनो संगासिनो लाफा मैद्रु संगासिनो नै बेखैबो तुनतुलु मुनतुलुआ उन्दुगासिनो एखैबो मासे ओंखाम जाखांबाय जोङो लोगोफोर सान्दुं गोसाथार नै आं दख'ना गानबाय बायखे बेरायनो थांनो नागिरदों बिबारबो लालायदों नै माबा मोनसे खालामनो नागिरदों आरो जों ना दे थांनो लागान नै लोगोफोर जोङो साल बागानाव दंफैयो फट' खेबजानो फैदों दख'ना गाननानै नै बाथौ मन्दिर बियो बाथौ दंबाय जों दा थांनोसै न'आव दसे थानानै फैना नै माइनावा जि फावदुरदुरथार नै फैना नै यसो नै फावदुरदुरथार अनथावथावनो किउटि पाइ दे सोर बियो बियो सोर बियो नै बिसोर सानैया बिब' बिनानाव नैबे सासे उन्दै दंबावो समा एखेथारना सेम बैसोर सानैजों एखे नुसिनो नै बेजों आरो नै बैखैबो सासे दङ जि लाजियो नै बेबो सासे जाय लिलि थानायखाय लाजिदों एखेथार मा नाम नोंनिया नानि बुंलाय दे नामखौ बुं मिना रबिना बर' नोंसिनालाय आंनि नामा जाबाय बरखा बर' बेनिफ्राय बर' खारानि बर' बेनिफ्राय नोंना आंना फुजा बर' एलाय जायलिना जों दा थांनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ आरो लाइक खालामनानै हो लोगोफोर दे होनब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय नै मादैमोनाव साहा लोंफैलायबाय जोङो दे